गेदेरमा मongkhulon bodoland जोहोलावफोर नोंसिनिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों। मानोना जोंनि गेजेराव नोंसोर गैला, नाथाय जाबायदि खौसेयै मावलांदोंमोन अननाय गोसोजों, गोथार गोसोजों हारिनि मुङै, नाथाय नोंसोरो जोबलांदोंब्लाबो, हारिनि मुङै जिउ बावलांदोंब्लाबो नोंसिनि मुङै गोबां जौगानाय फैनो हादों। मानोना नोंसोरो थार गोसोजों बेबायदि हारिखौ अनामोनब्ला, हारिनि थाखाय मावोमोनब्ला दिनैसिम हारिया बेबायदि जौगानाय नङामोन। बेखायनो आं नोंसोर बयखौबो गोजौ सोरगोआवहाय आलो गोजोन थानो हाथों, इसोरा अरायबो नोंसोरखौ अननो हाथों। मानोबा नोंसोरो हारिनि मोनसे सैथो लामा, नोंसोरनि लामाजोंनो दायो गोबां दावखोलांनो हादों। हारिया सिनायबाय, नोंसोरनि देहा मोदोम जिउ बावनायावनो दिनैसिम बे बिटिआर, बिटिसि, बिटिएडि मोननो हादों। जेरै एनडिबिनियानो जा, बिएलटिआनो जा, एबसुनियानो जा आरो बायदि गोबां आफादफोरनि मुंख्लंफोर, गासै मुंख्लंफोरनि नाजानायाव बेसेबां जौगानो हादों। नोंसोरखौ अरायबो जों खुलुमलांगोन, सिबिलांगोन नोंसोरनि मुङाव। गेदेरमा जोहोलाव मुंख्लंफोर, नोंसोरनि अननाय आरो फोरोंनाया सैथोमोन, हारिनि थाखाय नाजानाया। नोंसोरनि मुङावनो दिनै कलेज, मेडिकेल, लामा, दालां, फरायसालि, साख्रि मोन्दों, सोरबा मोजां खामानि मावनो हादों आरो बहुद जौगानो हादों, आरो सोरबा राजखान्थियाव गेलेनो हादों। लामाफोर गासैबो जाजोबदों नोंसोरनि मुङावनो। बेखिनिखौ नोंसोर नाजायाब्ला बेखिनिया मोननाय नङामोन जोंनि बर'नि गेजेराव। नाथाय नोंसोरखौ अरायबो खुलुमो, सिबियो, जों मान होयो नोंसोरनि बावलांनाय समफोरखौ खौसेयै। नाथाय नोंसोरनि गेजेरजों गोबां दुखु दाहा जाबोदोंमोन बर'फोराबो, थेवबो दा गोजोननिफ्राय गोजोन मोन्दों, जेरैथिंबो गोजोन मोन्दों दायो। अरायबो नोंसोरखौ मान होगोन आरो खुलुमगोन। बेनिखायनो जोङो बावनो हाया, जों गेदेरमा मongkhulon जोहोलावफोर। नोंसोरनि थै होनाया सैथो आरो नंगौ हारिनि। नोंसोर बावसोमामोनब्ला दिनै मा जागौमोन बर'आ, दिनै बेसेबां आन्दायसिगौमोन। जोंनि गावस्रानाय, गावजों गाव मुगैलायनाय, गावजों गाव बुलायनाय, थैलायनाय, थैनि बाना मा जालांदोंमोन हारिनि गेजेराव। नाथाय नोंसोर हमथाबाय गेदेरमा जोहोलावफोर। नोंसोरखौ अरायबो मान होयो जोंनि रायजोफ्रा आरो मान होलांबाय थागोन। मongkhulon गेदेर जोहोलाव।